Hello, Zizila girls and boys, welcome back to my BC Swrang YouTube channel. So, गासिबो बिब' गोनांफोरनि जानो गोनां बिगुमै आं बसुमतारिया नोंसिनि थाखाय मोनसे फाल्तु गोदान रस भिडिअ लानानै फैलायबाय। So, खोमायाव बिलाइ गैयि बेन्दोंखौ सोनानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो, मजा आएगा। आरो आंनि चेनेलाव जुदि दिनै बोरैबा माइब्रा बिदै लोंनानै फैफ्लांदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे हिन्जाव खावनानै हमजाबा गोदोनायाव गानहोग्रा घन्टानि सावगारियावबो बुनानै अल नटिफिकेशनाव सेट खालामनानै ला। थेंक इउ। स' गिबियावनो इसोरनि मुं लानानै भिडिअखौ जागायनोसै। ओम खेरि बाबानि। बेबायदि आखलनि थाखायनो नोंखौ रावबो गोसो थोआ बसरिके। आरो नोंखौ गोसो थोनानै सेंग्राफ्रा सैमा जानो गोसो गैया, मिन्थिबाय? नों जाबायदि आखल देखायदों दानो नों फाक्का सेंग्राफोरखौ सैमा बानायनानै लाखिखागोन। बे हेन्डशट बिगुरनि दाथ' बसुरि फिल्मनि गुन्दिफोर बायदि सोबखावदों, ओमफ्राय उनाव जेब्ला बेमार जानानै बिजि लानो गोनां जायो अब्ला बेबायदि थैनो बायदि गाबख्रावगोन। आरो जेब्ला बे भिडिअखौ नोंमाया नुगोन अब्ला गैला नों बिगुर खांख्राइजों बाथोन देग्लिनानै जाजाबाय नों। स' गाइस, नोंसोरथ' एग्जाम केन्सेल जानायनि खुसियाव बेबायदि मोसानायखौथ' नुखादों, नाथाय बिनि गेजेरावनो सासे ओरैबायदि सुथिया सेंग्रा दं जायनोखि अलसिया, बादुला, हारामि आरो गार्लफ्रेन्डनि खामायनाय जाग्रा। जेसेबांनोखि सान हर फरायग्रा स्टुडेन्टफोरा एग्जाम केन्सेल जानायनि निउसखौ मोननानै दुखु जायाखै, बिनि बांसिन बे सुथियाया दुखु जादों। बिगुरनि नोंसोर बिलिभ बानायाखैना? स' वाच दिस। खालामदोंमोन एग्जाम केन्सेल खालामनायाव जों माबायदि इन्जय खालामदोंमोन बायदि बायदि। आं दुखु मोनदो एग्जाम केन्सेल खालामनायनि, मानोना आंनि गार्लफ्रेन्डआ स्कुटि मोननाय नंला। आं मा सिमां नुदोंमोन, स्कुटि गोजाजो, लंपेन्ट गोजा गानगोन, गस्ला गोजा गानगोन, लं ड्राइभआव थांगोन, नाथाय बे सिमाङा सिमांल'सै। लावरे खबाल, नोंनि बेबायदि गोदै सिमां नुनायनि थाखायनो एग्जामा केन्सेल जाबाय, मिथिबाय नों? आरो जुदि बे खोथाखौ फरायफुग्रा स्टुडेन्टफ्रा मिथिनांगौ अब्ला बिगुरनि नोंखौ जेसेबां बिसोरो मेथ्स टिचारजों मेथ्स फोरोंनायाव बुजादों बिनि गासिबो खुबखौ नोंनि सायाव हगारजोबगोन, मिथिबाय नों? बसरिके बिनि उनाव थां नों, ओमफ्राय स्कुटि गोजा जों गस्ला गोजा लंपेन्ट गोजा गाननानै लं ड्राइभआव। ओ भाई, मुझे ये वीडियो कुछ समझ में नहीं आया, स्लो मोशनाव लागायफिनलाय। साख्रि गोनां माहाजोन बयफ्रेन्ड, केटिएम गोनां बयफ्रेन्ड, बाइक गोनां बयफ्रेन्ड, आच्छा साइकेल सालायग्रा बयफ्रेन्ड। आच्छा, साख्रि गोनां बयफ्रेन्ड नाङा, माहाजोन बयफ्रेन्डबो नाङा, ओहो केटिएम गोनां बयफ्रेन्डखौबो नाङा, आरो बाइक गोनां बयफ्रेन्डखौबो नांगौआ। आजि मेरा लाउरा, बाइक गोनां माहाजोन बयफ्रेन्ड, साख्रि गोनां बयफ्रेन्ड नाङा। बे हेन्डशट हिन्जाव सानै गारखांनाय हौवाखौनो गारा नोंसोरो, बाइक बोराय थाबानो आरो केटिएम गोनां माहाजोन बयफ्रेन्डखौ गारगोन नोंसोरो। इट्स इम्पसिबल। ओमफ्राय माबायदि बयफ्रेन्डखौ नांगौ होनदों? साइकेल सालायग्रा, घन्टा साइकेल सालायग्रा बयफ्रेन्ड नांगौ। साइकेल सालायग्रा सेंग्राफोरनोथ' नोंसोर मबाइल नाम्बाराथ' गोजाननि खोथा, सेन्देलनि नाम्बारखौनो होआ आरो बुंदों साइकेल सालायग्रा बयफ्रेन्ड नांगौ। हाट्टे
Ayo. Ha? Poria. बेफोरसो खाफाल. अत्तेरी बे भिडिअखौ नुनानै आंथ' हाबाखौनो जानोसो गिबायबावसो आरोखि हिनजावा फैथारनो गोसो गैयाबाबो जबरदस्ति खावनानै लाना फैनायनि बान्थाखौ दासो मोनदोंनो हारामि आरो मा सानदों नोंसोरलाय दख'ना सुनायनिल' खामानि मावनांगौ सानदों नामा नोंसोरो ना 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 जि सुनायनिफ्राय थोरसि सुनायसिम सिला सिबनायनिफ्राय बिहावनि आन्डारपेन्ट सुनायसिम गासिबो खामानिखौ मावजोबनांगौ बिनिखायनो बिगुरफोर जायनो हाबा जानो गोसो जादों बिसोरो एसे सानै हयै नाय नङाबा दख'नाल' नङा बेहेनजों बिगुरबो सुनांगोनबो Ayo. आरो घन्टानि बे भिडिअ बानायग्राफोरखौबो खोनासंलाय खुसि मोनथारदों एकदम बिसोरबो 100% फाक्का हौवाफोरखौ बेबायदि खामानि मावहोखायो बियो So guys होमबा दिनैनि थाखाय एसेनोसै आंहाबो गार्लफ्रेन्डनि हाबायाव अमा बेदर जानो थांनांगौ नोंसोर सानदोंना जुदि नोङो बेयाव दंब्ला बेयाव हाबाया सोरजों जागासिनो होननानै बिगुरानो केटिएम बाइक गैयिनि गारनानै थांबाय बे सुवादा आरो बुङो बिसोरो केटिएम बाइक गोनां नाङा साइकेल सालायग्रा बयफ्रेन्डसो नांगौ होननानै तेरिसाला लोगो मोनफिनगोन होनबा थाबैनो गाइस बाय बाय सी इउ भेरि सुन थेंक्स फर वाचिं No, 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 no.